गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव गोबाव खालामाबालासिनो फिन आरोबाव मोनसे गुबुन टपिक लानानै फैदों, जायनि सायाव नोंथांमोनजों थोंजोंनो बाथ्रा सावरायनो थांगासिनो दङ। दा बे जाहैबाय मा, दाख्लै बावै जिहेतु सोलिबाय थानाय इउटुब आरो फेसबुकआव थाग्रा भाइरेल जानाय, नङा होमबा? थ' मोनसे बाथ्राखौ आं सिगाङाव फोरमायना लाग्रोनि, भाइरेल होननाय मोनसे सोदोबा गाज्रि नङा। जोंनि बांसिन मानसिया भाइरेल होनबाथाय माने गाज्रि डाइरेक्सनाव लाङो, नाथाय भाइरेल मोनसे सोदोबा गाज्रि नङा दै, बेयो मोनसे स्प्रिट गोसारनायखौसो फोरमायो नालाय। थ' बे मोनसे गाज्रि सोदोब नङा, जोंहा बेयाव मोनसे फिसानो मिसकनसेपसन दङ। जोंनि मानसिफोरा माने भाइरेल माने गाज्रि बुस्थुखौ सानो आरो, बाट दिस इज नट रं वर्ड, नङा होमबा? थ' जेखियानो जादोंला, दाख्लै बावै जिहेतु दैदेन एनिफ्राय जिहेतु बिनि बिसि, ओमफ्राय कनजिता, बिनि फिसाय आरो बिनि सासे दङ जोंहा इउटुबार mwidwm बसुमतारी, बिथांमोननि गेजेराव माखासे बिराद कन्ट्रोभार्सि जादोंमोन, नङा होमबा? थ' बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन जे बिथांमोना बेफोरबायदि कन्ट्रोभार्सियेल टपिकखौ मानि थाखाय लाबोयो। थोंजोङैनो बुंनो थाङोब्लाथ' बेयो खालि रिभिनिउनि सायावल'। मिथिबाना जिहेतु इउटुबाव आर्निं खालामनो थाखायल' बिथांमोना बेफोरबायदि कन्ट्रोभार्सियेल टपिकखौ लाबोयो आरो बानायो। जेब्ला जों मोनसे कन्ट्रोभार्सियेल टपिकखौ बानायगोन अब्ला भिउ जागोन, आरो जेब्ला भिउ जागोन अब्लाथाय बिथांमोननिया चेनेलाव आर्निं जागोन, नङा होमबा? थिग बेनिखायनो बेफोरबायदि कन्ट्रोभार्सियेल टपिकखौ जेब्लायबो बिथांमोना हास्थायो, जायनि जाउनाव जिहेतु जोंनि बे सुबुं समाजाव गाज्रि गोहोमानो गोग्लैयाथों मानो बा मोजां गोहोमानो गोग्लैयाथों मानो, बेजों बिसोरहा जेबो लोब्बा गैया। बिथांमोननि जिहेतु साननाया जाबाय मा, खालि रां आरजिनायनि थाखायल', आरो बेनि थाखायनो माने समाजाव जिहेतु गाज्रि गोहोम गोग्लैनाय भिडिअ आरो गाज्रि वर्ड्सफोरखौ बिथांमोना माने इउज खालामगोन। बेजों जिहेतु जोंनि लाइमोनफोरनाव मा गाज्रि एफेक्ट गोग्लैगोन बेनि सायावबो जेबो साना आरो बिसोरो। जुदिअ बुजिनानै मोनो अब्लाबो बिसोरो माने बेखौ जेबो साननानै मोना, बिदिबाना माने साना आरो। खिन्थु बिथांमोना बे रावखौ बावगारनानै दङ जे सानसे बिथांमोननि फिसा फिसौआबो देरहैगोन, नङा होमब्ला? अब्ला बेफोरबायदि मानसिया बै जेब्ला इयुनाव गावनि फिसा फिसौफोरा देरगोन अब्ला लाजिनाया फैगोन ना फैया, आं बै मोनसे रावखौ सानफ्लाङो आरो। बेनिखायनो आं मोनसे माने जेब्लायबो आं जिहेतु भिडिअ बानायो अब्लानो आं बुङो जे सिमाखौ बारनाया माने जोंनि थाखाय गाज्रि, गावनि थाखाय गाज्रि, आरो स्पेसियेलि जोंनि समाजनि थाखाय बिराद गाज्रि आरो दै। बेनिखायनो जों सिमानि सिङाव थानानै जेब्लायबो समाजजों गोरोबनानै, जाय समाजा जायखौ एक्सेप्ट खालामनो हाथावथाव, नङा होमबा? थिग बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाया मोजां, मिथिबायना? ओमफ्राय ओरैबायदि मोनसे खोथा नाय, थ' बिथांमोना लाबोनायनि आन्दोआवबो गोबां जाहोन थायो दै। थ' बिथांमोना बेफोरबायदि कन्ट्रोभार्सियेल टपिक, जाय बायदि बुस्थुआव माने गाज्रि डाइरेक्सनजों एसे सोमोन्दो गोनां, बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनायनि गुदि जाहोना जाबाय मा, जोंहा बेफोरबायदि भिडिअखौ बांसिन जौखोन्दोनि मानसिफोरा नायनो मोजां मोनो एबा नायो, बिथांमोनखौ फल' खालामो। साननानै नाय, बिदिबाना मोजां इउटुबारफोरनि जिहेतु साबस्क्राइबारा बेसेबां नङा, बिदिबाना बिथांमोननि साबस्क्राइबारफोरा माने बिनिख्रुइ डाबल गुना बांसिन आरो। दा बिदिबा साननानै नाय, जायफोरबायदिया माने रं डाइरेक्सनखौ सायख'नानै नोंखौ बोसनलांगासिनो गोथौ हाखरथिंजाय, बैफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालामग्राया बांसिन आरो। थ' बिदिब्ला बिथांमोनखौ सापर्ट खालामग्रायाबो जोंनो। दा बेनिखायनो बिथांमोनखौल' दाय होनानै लाब गैया, मोजां कमेन्ट खालामनानै लाब गैया जे बेफोरबायदि भिडिअ लाबोनायखौ बन्द' खालाम, माबा खालाम बुंनानै लाब गैया। नों गावनो मोजां नङाबा बिथांमोनखौ माबोरै मोजां जाजानो लुबैखो? बेबो मोनसे सोंथिखौ आं नोंथांमोनाव सोंगोन आरो। मिथिबायना, जाय बिथांमोना बिथांमोनखौ ब्लाइन्डलि सापर्ट खालामो, मिथिबायना, फुल्लि सापर्ट खालामो, मिथिबायना, जे ब्लाइन्डलि मानो होननानै बुंदों, मोजां लाबो गाज्रि लाबो बेजों खोथा गैया, जास्ट नोंथांमोना बिथांमोनखौ फल' खालामो, सापर्ट खालामो, नङा होमबा? आरो बिथांमोना बेफोरबायदिनि थाखायनो माने बेफोरबायदि भिडिअखौ खनले लाबोबाय थानो थाखाय सुबिदा मोनो आरो। दा सुबिदाखौ नोंथांमोनानो होगासिनो दङ, मिथिबायना? बिथांमोननो सुबिदाखौ नोंथांमोनानो होगासिनो दङ, जायनि जाउनाव बिथांमोना बेफोरबायदि कन्ट्रोभार्सियेल टपिकखौ लाबोबाय थागोन आरो नोंथांमोनखौ जाम्बा खालामबाय थानो हागोन, मिथिबायना? थ' दायनिगिरिया नोंथांमोनाबो बे रावखौ नोंथांमोना गावनो एसे बुजिनानै लानाया मोजां, मिथिबायना? आरो मोनसे खोथा, जे आंनि भिडिअखौ नाय होननानै आं बेखौ बुङाखै। जुदि नोंथांमोना मोजां मोनो अब्ला फल' खालाम, अब्ला साबस्क्राइब खालाम, अब्ला नाय, अरजाया, मिथिबायना? खिन्थु जाय बायदि भिडिअआ दानि लाइमोनफोरखौ माने गाज्रि हाखर फारसे बोलांनाय खालामगासिनो, बेफोरबायदि भिडिअखौ सापर्ट खालामनाया नोंनि इयुनखौ, नोंनि फिसा फिसौनि इयुनखौ माने गाज्रि लामाथिंजाय लांगासिनो दङ। बेखौ लानानैसो आंनि बे भिडिअनि जिहेतु टपिक, आं बेखौ बानायनाय जादों आरो दै। नङाब्लाथ' आंहाबो बुंनांगौ जेबो गैया होननानै सानो आं। खिन्थु एज ए रेसपन्सिबल सिटिजेन, मिथिबायना, आं माने बेफोरबायदि बुंनांगौखौ दं होननानै आं सानो। बेनिखायनो आं बेफोरबायदि भिडिअनि सायाव माखासे रावफोरखौ माने बुङो आरो, जिहेतु सोरनिबा थाखाय मोजांबो जायो, सोरनिबा थाखाय गाज्रिबो जायो। आरो खायफाथ' नायनोबो हाखाया, जेसेबांखि मोजां भिडिअ लाबो नायनो हाखाया, बिथांमोननि गोसोआनो गेसावखा, नङा होमबा?
खिन्थु गाज्रि भिडिअखौ बिथांमोना बिराद सापर्ट खालामगोन आरो कमेडि सानगोन मिनिगोन खिन्थु कमेडिनि नामावनो जे नोंखौ बेसेबां गाज्रि रोखोमै जे नोंखौ नोंनि जिथु लाइफआव खोमसि लाबोगासिनो दङ जों बेखौ माने सानसुनानैनो मोना आरो खिन्थु बिथांमोना कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै एकदम नोंथांमोननिख्रुइ बहुत एडभान्स बिथांमोननि साननाया बुजिबायना नों गावखौनो इसेबां स्मार्ट दा सान बैसोर बांद्राय स्मार्ट बिकज दे आर कन्टेन्ट क्रिएटर दे नो एभ्रिथिं अबाउट यू एक्चुअलि बुजिबायना नोंथांनो माबायदि भिडिअखौ नांगौ नों माबायदि भिडिअखौ मोजां मोनो बुजिबायना अकॉर्डिंग टू यू दे ट्राई टू ब्रिंग भिडिअस इन फ्रंट ऑफ यू दैट इज फैक्ट माय ब्रादार्स तो जेखियानो जादोला आं नोंथांमोननो मोननैसो भिडिअ प्ले खालामनानै होनि बिथांमोना नोंथांमोनखौ माबायदि जाम्बा खालामदों नाय बिनि उनाव एसे रागा जोंनि आं रायनि आं मैदोमखौबो बुजिबायना बेखौबो एसे खोनासंलां बे नैबे मैदोममोन बायदिया खनजितामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजितामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग' लोगोफोर आङो सासे लोगोखौ खेबहोदोंमोन भिडिअखौ ओमफ्राय दायो भिडिअआ मोजाङैनो थायाखिसै जोङो दाख्लै दावराव दावसि जानायनि फारसे जोङो आदा मैदोमजों आंजों फेस टु फेस लोगो हमलायनानै सावरायबाय दिनैहाय आदा ओरैनो हरदो एसे मा मावगासिनो दं नों बाव आंनि खान्थाल दानदों खान्थालाबो आदा गैलायबावा खान्थाल मोनजासिगोन आरोना नै आंहा आंखौ जासिगोन आंखौ जासिगोन नोंखौ खान्थाल जाहोनो नागिरदों आङो दे नुबाय दा नों आं बायदि पाब्लिकखौ माबायदि जाम्बा खालामगासिनो बे भिडिअनि गेजेरजोंनो पुरा रोखा फोरमान जाबाय जे नोंखौ माबायदि जाम्बा खालामगासिनो दङ गावसोरनि आर्निंनि थाखाय मैदोम मोसौआ मा बुंदोंमोन जे माबा कन्जिता नानिखा गोनां मोखाङाव ब्रेव नानिखा गोनां बायदि जों एलबाम बानायानो खिन्थु दसेनि उनावनो बिथांमोना लोगो हमलायनानै रुमाव थांलायनानै खान्थाल जालायबाय माबा जालायबाय माने इन्जय आरो बेनिफ्राय जों फाग्ला फाग्लिफोरा माने जाम्बा आदुवाफोरा जाय बिथांमोनखौ फल' खालामो नंगौ साननानै बिथांमोननि बै कन्ट्रोभार्सियेल टपिक लाबोनानै भिडिअ खालामनायखौनो जि सापर्ट खालामजोब्बाय आरो नंगौ जाजोब्बाय सोरबा कन्जिताखौ सापर्ट खालामबाय सोरबा मैदामखौ सापर्ट खालामबाय थिग बेफोरबायदि आरो दै ओरैबायदि जाम्बा बानाय जागासिनो दङ दा नोंथांमोननो प्रुफ होनि बिथांमोना एलबामखौ माबायदि बानायगोनाय एलबामखौ आं खिथाना होनि दै बेनिफ्राय भिडिअखौ फोजोबनि बारा गोलाव खालामला बांद्राय गोलाव खालामनो रोङा आं भिडिअफोरखौ बुजिबायना दसेखौ नायबाव रावखौबो दा गोसो थोखासै आंहा नों नङाब्ला बे जोनोमाव मानो रावखौबो गोसो दाथोखोसैनो बिदिबायना कन्जिता नङाबा मैदोमा थांना थानो हानाय नङा दै बिदिबायना आरोबाव मोनसे एलबाम दं बेखौबो नायबाव बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा मेगननि मोदै मिथिबायना मैदोमखौ लानानैनो कन्जितानि आरो मिथिबायना ओरैबायदि माने दुखुनि एलबाम आरो बेसारा दा बिथांमोननि ओंखारबाय सानैबो बिराद बिदि आरो दै अके बाय द वे बांद्राय जाबाय खोमा खिन्थु मैदोम आरो कन्जिता आरो बेनि अनगायैबो माखासे इउटुबारफोर जायफोरा कन्ट्रोभार्सियेल टपिक लाबोयो माने कन्ट्रोभार्सियेल टपिकनि मुङाव गाज्रि भिडिअस लाबोयो नोंथांमोना एसे साबधान जा नङाबा माब्लाबा सोरजोंबा माने बिगुरा जिनो हागौ आरो दै बेखौ आं बुंनाय नङा समाजाव माखासे मानसिफोरा नोजोर होगासिनो नोंथांमोनखौ मिथिबायना सिमा बारोबाथाय आरोबाव मोनगोन आरो मानजाया कन्जिता अलरेडि मोनखानाय मिथिबायना आरोबाव मोनगोन आरो दै बेफोरबायदि आखला जुदि गाराबा मोनगोन आरो थ' बारा गोबाव खालामला दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आरोबाव गुबुन मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ फिन लोगो मोनलायगोन अब्लासिमहालागै गोजोन्थों।